थुनथुलि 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 दिनैथ' जेरैखि जायाबाबो सोंथारगोनलै आङो। आरे सान मा जाखोलाय मा जाखो बा दहाय एसेबां नेबाबो सौफैयासै दा होख्रावबायथारबाय माखौबा बिनि आच्छा आं होख्रावनायखौसो नांजादों नोंहा आं होख्रावनायखौसो नांजादों। आइया मोदाय लोगो मोनफानाय थांमा थांनो मा रागा जोंबोलाबायखो नोङो मा जाखोब्रा? सिगांथ' बेखौ खोन्थाग्रो नोङो सोरजों थाङामोनलै नोङो सोरजों थाङामोन थुनथुलि? मा सोरजों थांनो आंथ' नोंखौसो नेबाय दंमोन। आच्छा आंखौ नेदों दे आंथ' माखासे बिजिनि थाखाय फैनो हायासैना नाथाय नों सोरजों थांफिनामोन उनावहाय? ओइ सान खुगाखौ मोनदों होनना जानला मानला बुंनो हादे नों नङाबा दिगदार जागोन। ओइ दिगदाराथ' नोंसो जागोन दे सोरजों थांमारामोन नोङो बुहुमनि मानसिया मोनथिलायनायनो। बुहुमनि मानसिया मोनथिलायनाय मा जानला मानला बुंदोंलै होमबा सोर सेंग्राजों कफि लोंलायनायनो रेस्टुरेन्टाव नोंनि फट'आ भाइरेल जाखो? सोरबा लोगोबाथ' दे थेवबो बेबायदि पस्ट होनाय नङामोन ना जे माइ लाभ माइ लाइफ माइ एभ्रिथिं लाइफआव बेफोरबायदिसो आरोना थुनथुलि आं दसे गैयियावनो माने बेफोरखौ आंथ' जानला मानला जेबो सानाबोमोन नाथाय बेफोरबायदि लिरनामोन ना माइ लाइफ माइ लाभ मा बेफोरलाय? मालाय कापल्स लायबावनो कापल्स होननानै जि रमान्टिक गान होलायलायबावनानै भाइरेल जादों मानसिफ्राबो लाइक कमेन्ट शेयार खालामलायबावदों नोंसोर सानैनि पारफेक्ट जरिलायबावनो। मा बेफोरलाय आंथ' बिदि सानथाराखैमोनलै एफोरबायदि शेयार जालायलायनायनो बा रमान्टिक कापल्स लायबाव मालाय। नोंनि जरियाथ' आंजोंसोना आं बेफोरबायदि शेयार खालामनायखौ मोजां मोनाना। आरे सोर सैमानि फिसा बेलाय सान आंखौ बेफोरबायदि शेयार खालामनाया आंथ' रावजोंबो बिदि फट' लायाखैलै। लायाखै होनबा जागोन गान होलायलायबावदों बिरादनो नायनो र'। लाबोलै देखाय माबायदि बियो? आइया सोर बेलाय बेखौ बुथिजोबनो आङो। देखौ नायलाय बेखौ। मा बेफोरो थुनथुलि मा बेफोरो एबार बुंलाय? आइया सान आइ डोन्ट नो मा बेफोरलाय? दिनै ना रागा जोंफेरा बिराद रागा जोंनो ओंखारदों आं मानो बेफोरबायदि मालायजों दिनै बेबायदि जमा फट'लायबाव नामा मालाय कफि लोंलायनायनो? नो सान आं मिन्थियाथ'। सोर आंखौ बेफोरबायदि शेयार खालामखो? जों सानैजोंथ' आलदा आलदासो कफि लोंदों ओमफ्राय बेथ' आंनि फ्रेन्डसो होनना बुंदोंमोन न'। सिनियासो जागोन माखौबा मागोना माइ लाभ माइ लाइफ माइ एभ्रिथिं जालायदों दा। सिरि थालाय सान बिदि जेबो नङा नों जानला मानला साननाङा ना आंखौ। मोनसेथ' बे आंजों सेल्फिसो लादों माने आंनि फेन होननानै आंनि रिल्स भिडिअ नायबाय थायो होननानै। माला माला सोर बेफोरबायदि शेयार खालामखो आंथ' मिन्थियाना ना बेनो गावनो खालामदों? आं बेफोरखौ मिन्थियालै नाथाय नों मानो बिजों थांनांगौलै? आरे आं थाङाखैथ' सान बे गावसो मालाय आलदा फैदोंमोन आंबो आलदा थांदोंना दा कफि शपआव जों लोगो मोनबाय ओमफ्राय बिहा आंनि फ्रेन्ड होननानै फट' मोनसे लाबाय आरोना। होमबाबोथ' नोंनि फ्रेन्डबाथ' बिदि लिरनामोन ना बियो जायखिया। आरे नङालै सान बेहा माबा मोनसे मिसआन्डारस्टेन्डिंसो जाखो ना माखो जाम्बिया र' होखागोनलां बिखौ। मोजांखौनो थिनाया एखनबा सम बे दाख्लै आंनो फैसा होथ'लायना बिसो दा बेलाय। नै नायदो नै बेसेबावनो बे नोंखौ लोगोबो मोनबाय थाबावखायोना आरो नै दा कफि शपआवबो फट' लालायबावबाय मालायसो। दे थुनथुलि नायगोन आंबो नोंखौ नायखागोन आङो मालाबा आंबो सोरजोंबा माइ लाभ माइ एभ्रिथिं होननानै फट' शेयार खालामबासो मिथिगोन दा ना। आंनि गोसोआव जे बेसेबां दुखु मोनदों दा बेफोरबायदि नुनानै माने बेबायदि लिराबाबो जागौमोन नाथाय बिदि माइ लाभ लिरथारदोंबा। आरे बिदि लिरबानो जागोन नामा जाम्बा आं बेखौ नागाराथ' बे जानला मानला आंजों आंनि फ्रेन्ड होननानै फट' साफायनानै बिदिसो लिरलायबावदों आरो आंखौ। आंथ' बेखौ मिन्थियालै नाथाय आं दा रायलायनो बाथ'बाय रावजोंबो। आरे सान बहा थांनो नागिरदों नोङो? गोसोफ्रा दहाय बेसेबा मोजांमोन आंना जे आं फैनो हायासै दुखुसो मोनदोंमोन आं नाथाय दा आरो बांसिननिफ्राय बांसिनसो दुखु मोनलायबाय आं नोंखौ बेफोरबायदि नुनानै जे नोंनि बयफ्रेन्ड खासो बियो ना बेबायदि शेयार खालामलायबावदों। आरे सान नङालै बे नंखायसो बेफोर नोंथ' फोथायोमोन ना आंखौ मानोनिफ्राय बिदि जाखो नोङो? आंनो मिन्थियामोन जे बिदि फट' शेयार खालामदों बे होननानै जोंथ' कफि शपआवसो कफि लोंथारदोंमोन आलदा आलदासो बेबो। बाथो थुनथुलि बाथो। ओइ सान नंखायसो बेफोरो बे फट' शेयार जालाबायनाया जों लाभ कापोल नङाथ'। सान
माथो बेफोरो नों जाम्बा जागोन ना माखो ओमफ्रायथ' बियो लक्ष्मण प्रसाद नोंनिनो खामानि ना बेफोरो नोंनिनो खामानि नों इसेबां गाज्रि नोंखौथ' नागारालै आं लक्ष्मण प्रसाद बानायनानैसो गारगोन आं नोंखौ जेन ओरैबायदिसो फट' शेयार खालामलायबावदों नामा जेन आं नोंनि गार्लफ्रेन्ड नों आंनि बयफ्रेन्ड व्हाट ए लाभ स्ट'रि ना आरो जों कापोल्ससोलायबाव मोजां खालामाखै नों आंखौसो दांनानै लादों एदावदों नोंजों रायलायनोनो थाङा आङो नाम्बारालाय दाख्लैहाय खेनसे मोनदोंमोन र' नोंखौ फन खालामना नायनि र' आङो नों आंखौ फान्दायदोंना बे थाङो फान्दायदों थुनथुलिखौ मालाय सानजों एसे मोजां माबा रायलायग्राखौ नों आंखौ नांलायहोदों लक्ष्मण प्रसाद वाव दिनैनि फट'खौ शेयार खालामनायावथ' ओरैबायदि लाइक कमेन्ट्स फैदों आरोना मानो फैया जानो देनाय थुनथुलिजों आंजों बेसेबांबा समायखायो एकदमबारे मा होनोमोनलाय परफेक्ट जरि हायालै बिनि बयफ्रेन्डआबो अबाव आंजों हाबायबायनो सनायालाय खालि आंनिल'सो जागोन आंसो लाबोगोनब्रा आंसो आइनि बिहामजो खालामनानै मानोना आंनि मोजां मोननाया नंखाय नङाना एकदम ट्रु आरोना आंहाथ' आरो फोथायनाय दंखायो नों सानसे आंखौ एक्सेप्ट खालामखागोन होननानै जागोनथ' नों आंनि सिमांनिबो रानि मोगथांनिबो रानि उफ हाय बेसेबांदि मोजां मोनखो आं दिनै लोगो हमना फैनानै थुनथुलिखौ वाव मानसियानो समायनालै बिरादनो गोसोखौनो जेन बोरैबा एकदम स्रां बरियाल' मोनखाबायलै बयबो एसेबां पजिटिभ कमेन्टल' हरबावदों खाथ्रालै दिनैनि दिनानो माने सबसे बेस्ट आंनि थाखाय नै आबा लोक्षि ओहो आयै नोंलाय मानो सिखारना फैनांगौ दे बुंखाबाय आङो माबाफोर नांगौबा आंखौ लिंहर नों मानो बिदि दे आयै आयौ बेसेथो जिरायबाय थानो दे आबा जिरायबो बोरैबा मोनलायलाङो ओमफ्राय ओंखामा मोनबाय आबा मोनगासिनोलै आयै ओमफ्राय ओंख्रिबो एवखासिगोन आङो माने भाजा आरोना ए दे जायो दे आबा औ ओमफ्राय नों थांदो ना रेस्ट खालामहै थां आं बुंखाबाय नों जेबो फैनाङा बेहाय हाबा बिमाया मावनो हाया गासिबो खामानिखौ नों मावजोबसै आबा माथो ओमफ्रायथ' नोंहामजो लाबोनोबो बावलाना आयै आङो माने र' एसे नेथ'बाव मा आयु औलै आयै माने सासे बिहामजो फसायबायमोनलां दा नोंसो मा बुङो आयु बिहामजो फसायबाय मा मुं थोनो आबा बिना बिनि मुंखौना आयै माने थुनथुलि होनोलै आयै बिखौ आयु नामाबोलाय मोजाङानो हामजा मानसियालाय माबोरै आबा बहानिथो जाखो बहानि माने गोजान नङालै आयै खाथिनि ना ए दे बिदिबा आबा मालाबा लाबोनो हाया आलासि जानो लाबोनोथ' हायो नाथाय मोनसे फिसा माने प्रब्लेम दं आरोना आयै बेखौ सल्भ खालामग्रोनि आङो मानोना मानसियाना एसे बुंथ'लालै आङो र' देनजारलै आयै बिराद दुस्थुखा मानसियाबो बोरैबा नै माथो सानाबायाबो फैबायलाय आरे बा बिदा आंबो नै गोबावजों दिनैसो खावब्ला मोजां जाबाय दे नोंबो सफैबाय दे सफैबाय मोजाङानो जाबाय दे आबा थां आथिं आखाइ सुहैग्रोदो थां दिनै आं बिराद रागा जोंदोंलै आयै बिराद माने बिराद आरोना आयु खामानोसै आबा इसोर मा जाखोब्रा बिदा हरखाबै मा जाबोखो नोंसोर फनफोरखौ नायाखै नामा फनाव नायबानो मोनथिबायना ए नायाखैथ' र' आबा नाथाय मा जादों मा नायदोब्रा आयै थुनथुलिखौ नायदो मा जाखो आदा थुनथुलि बाजैया सोरजोंबा खारफालांबाय नामा ए मा बुंलाबायखो नोंलाय गथ'आ मा मोनथिगौ आंलाय फनाव नाय होमबानो मोनथिबायना मा नायला नायलिब्रा आदा सोरजोंबा खारफालांदों ना मादों नों खेबसेल' बुंना आदा खावनानैबाबो लाबोगोन खुनु खोथा गैयालै मोनथिबायना बाजैखौ थाथाद मा बुंलाबायदों नोंलाय मा जामारदों हो आबा मोनथियालां आयै नायलाय नोंहामजोखौ ए र' फन खालामनि आङो बेखायनो बुंखादोंमोन आं आदा थाब थाब हाबा लानांगौ बाजैखौ ना गुबुनखौसो गोसथोबाय नामाब्रा बिलाय होआ दा जुदि बिदिबाना आं जानो होआलै मेहेरा आदा बाद दे रायलायनो गोसो गैथ'थारा आं रावजोंबो आरो नायबानो जाबाय मबाइलाव माथो जामारखो रा आदायालाय हो बाजैयाबो मा जादों आदाया मा जादो मा जाखो थुनथुलियालाय मोनथियालै आयै फना नायलाय मा दं मा नुदों आदाया र' नायनि र' आङो बेखायनो बुंखादोंमोनलै आयै बिहामजोखौ लाबोनो गोसो दंना गैया फालाय नोंलाय हे र' आबा मानो गोसो गैया जानांगौ आंनानो हिन्जावा थैनानै थांलायलांबाय दा नोंहाबो नोंहामजा सोरजोंबा बिरलांबा मोनगोनलै बेखायनो थाब थाब लायना होफैदो आदानो बाजैखौ नङाबा बेस्रा हांमा थागोन ना बिदाया आंना आदा साना आयै थुनथुलि बाजै मा जामारखो नोङो औहाय आबा मिन्थिया माया जानला मानला बुंजायाना रायना होलै एसे थङालिबो बाजैया
बिदि नङा र' आबा आं हरनो ना दा नायनायगोन र' मा जामारदो हरबानो जाबाय मा नुदोंथाय मबाइलाव नायनि र' आंबो बा थुनथुलि बाजै बा माथो जालायखो नोंहाबो जियानो जा बिहामजोआथ' आंना बेनो जाखागोनहाय हो आंथ' जेबो मिन्थियाना थुनथुलिखौनो बिहामजो लाबोखागोन माने लाबोखागोन राइट आयै बेखौनो लाबोलै बाजैखौ आरो माथो नङाबा नुबायना आंनाबा मालाबानो थैनानै थांलायलायबाय हिनजावा दुखुलै भाइ बिराद दुखु आंनि जिउआवबो दाबो जोबनो रोंला दुखुफ्रानो मा खालामबावनो नैहाय आबा फनखौनो हमा बिहामजोआ आंनाबो फना चार्जआवसो होदोंलै आयै दे जायखिजाया दा नायनोसै आंबो र' मा जामारदों आं थुनथुलि बिहामजोजों रायलायग्रोथारनि खेबसे मा जायो मा थायोहाय गथ'फोराबो हाबाब दसेयावनो मानि थाखायथो नांलायब्रबलायखो हा माबा जाखो जानोलै ओरैनोबाथ' एदावलायबायसो थायोमोन सानैजों जेबो बिदि नांलायनायाबो बांद्राय गैयामोन ना आयै ओमफ्रायथ' गोदो आंखौ जेरै अयथासार खालामदोंना हाबा लादो थाब हाबा लादो होननानै दा नोंसालाखौबो खेबसेनो हाबा होखादोलै आयै बेनो बेस्ट जाखागोन नायल' नोङो ओरैनोबा आंहा बिदानि हाबा जानो जमगासिनो अमा बेदरनि बेदर नानि ना हाय उफ आदा एबार बैसागोआवनो लाखादोलै खुनु खोथा गैया बिदा केन्सेल जानो मोननाय नङालै आबा केन्सेलाथ' एबार जाथारनाङाहाय ने ओरैनोबा गासिबो थिग जाजोब्बाय माथो सासे बिहामजोआथ' गैस्राला सासेखौ लाबोना गोगोम खालामदोब्रा आयै होमबानो जाबायना कमप्लिट जोंना फेमिलिया आबा साननायालाय बिदिनो सानदों खालाममारनोबो सानखादों साननानैल' जायालै आयै थाब खालामजोबनांगौ मिथिबाय दे थाथ' आबा आं बेयाव एसे खामानिखौ मावहैग्रोथारसै दा बिहामजोआ फन हरफिनबा हरफिनथोंसै मबाइलाव मा नुदों नुवा दायो नेटआबो गैथ'वा नालाय सोनानै नायनोसै दायो नेटखौ दे आयै बेखायनो मेरा मा बुंखायो थाखानायफोरा थाब लानांगौलै सोरबा लानानै खारगौबा बोरै मोननो हो आंनाथ' हाबानि दिनाबो बोथोराबो थांगौबाय हिनजाव मोननायनि बोथोराबो थांगौबायलै दाथ' सेंग्रा नङाबाबो उफाय गैला जेराव दङ लाइफआ जेराव सोलिबाय थादों बिदिनो थांथोंसै आंनाथ' गुबुनफोरनिखौनो नायाबा माथो उफायबाव आंहालाय गुबुननि रंजानायाव रंजाफानोसै गुबुननि दुखुआव एसे दुखु जाफानोसै बास लाइफनि रुलानो बेनोसै आंना न' लिरनो हाजिरा लेंहरनायाबो सोलाबासैनोहाय हामाला जाबावनोसै नै आइ थुनथुलि आयै आं रायलायनो बाथ'दों दायो रावजोंबो आयु हामानोसै आइ आयै आबा हामा जालायखो नोंहालाय आबालै हनै आब'ना माथो गुमै गोदान ओंखारबावदोंनो हो आं नुदों मालाय भिडिअ शेयार खालामगासिनो गुमै गोदान आयु हामा खोथासै बेलाय मा होनलाबायदोंलै नों थेख्ला हो थेख्लाय जागोन गथ' आंखौ थेख्लायना मा जानो हनै आंनि लोगोफ्राबा नोंसिना गुमै गोदान ओंखारबावदों होनगासिनो मा जामारदों आबा हो हामा जामारदों आंनोबो खिन्थागोन सोरबा जेबो जायाखै आयै सासे दुश्मन ओंखारदों आंना मिथिबायना नाथाय बोरै जाखोलै आब' हो अबे लोगो मोनलायखो गुमै गोदानखौलाय आबा नों गुमैया सासेल' गुमै सानसोरां आरो गुबुन दस्रा रावबो जानो हाला मिथिबायना बे जानला मानला मा बिरथिंलाबायनाय निउस ओंखारदों फालाय नंगौलै आयै नंगौ नुदों आं मबाइलावनो महरखौ बांद्राय मोजांथ' नुवाखै जायखिया फट' लालायलायनानै गान लगायनानै रिल्स बानायना हगारदोंथ' आरो बेफोर नंखायसो आयै मिथिबायना हाबाथियालाय मा जामारदों आइ हो बोरैथो बिदि बोरै बिदि माने आं मिथिया मेगनसो सादों ना मायोलै बियो आं मोजांखौनो सिनाया बेखौ आंखौ सिनायो होननानै फट' मोनसेल'सो लादोंमोन बास बेखौनो बियो गावनि गोसो थोनाय होननानै आंखौ हेगारना होदों मायो नाथाय आब' खिजानि बे नोंखौ फसायोमोनदां फसाया बेखौ आं मिथिया नाथाय बे गला हो बेखौ दामनानैसो गारखागोन आङो आयै आंखौ बेफोरबायदि जानला मोनला माइ लाभ माइ एभ्रिथिं होलायलायनानै हेगारदोंथ' सिनाया मायानो हा मान गैया सनमान गैया बेबायदि हेगारनानै लाबाय बियो बेखौ केस लागायना होहाय आइ बेफोरबायदि मानसिखौ थानायाव लांना हो आंनियाथ' लांखागोन आं आइ बेखौ हो जानला मोनला बिदि खालामनो हागोन सानदों बियो आंखौ आइ आरो बे फसाय नोंथ' गोसो थोखाथारनाङा हो सानजावैसोनिल' नोङो बेखौसो गोसो थोखायो बेखौनो गोसो थोबाय थाय अरायथैसो थांस'नि जानांगौआ बिदि जाया लामा ससेयाव आरो सोरथो गोसो थोनो सानदोंब्रा बेखौलाय आं नायग्रांबायानो आब' नोंखौ फसायनाय दिबानाफ्रा ओंखारगासिनो माथो नै आबा थेख्ला सिरिथा नों गुमैयासो मा सानबावनांगौ दायो नोंना जावैसो मोजां आंखौसो गाज्रि मोनबावलायनानै थांबाय माखौबा बोराबनानै आयै हा मोजां रायलायफिनाबाय बे प्रब्लेमखौ जल्दि सल्भ खालाम आरो आंनि खाथियाव लाबोबाथ' गखायाहाय बे जाय बेफोरबायदि बुंलाबायदों आइ फिसा हिनजावनि संसाराव माने संसार जानो गोनां बेफोरबायदि दावराव दावसि लाबोनो हागोन सानदों सोरबा मोनगोनसोहाय बे आंजों फन हरदोंमोन आं नाथाय फनखौनो हमा आयै बियो जियानो जा मानसिखौ हमथाराय बेखौबो
मानो बिदि खालामदों मा जाहोनाव बेफोरखौ मोजां सोंनानै लाग्रो जाहोनाथ' आब'खौनो गोसोथोबाय खोमा बेबो बास सिम्पोल खोथा दा थाव होजासिगोन दे नोंबो गथ' ओइ दायल' आङाबाथाय थांसै आङो आयै बे प्रब्लेम गोदान फैलायबायना दायो बेनोथ'हाय मा मा जाब्रबो होनबा दसेनो आल्थुक फाल्थुक मानसियाबो गोबाङानो खायसे खायसे दंमारो आं मानसिखौ मानसि बायदि साननानैसो फट' मोनसे लादोंमोन नाथाय बियो बिनि फायदा उथायदो बिनि थाखायनो खम दावराव जाखो सानजों आंजों ओहाय बिदि मानसियानोथ' मानो मालायनि खुसिखौ नायनो हाया होनबा सोरबा हिनजाव मोननो रोङिसो जागोनहाय आंनि फिसाजोखौ गाज्रि नोजोर लगायदो जानोथाय मिथिखाया नामा थुनथुलिया खालि आंनि सानसनाखौसो मोजां मोनो आरोथ' आंनि सानखौनो लाभ इउ खा आंहा जेब्लायबो बाद बाखिथ' गली मारो आगे जो जो होगा देखा जाएगा बिनि इसिबां हिम्मत सानदों मा बे सानदों मा आंखौ साला ओरैबायदि फासायनो सानदोंना बियो नों आंखौ नांलायहोदों बेबायदि अमा बुन्दा साला सैमा फै नों आंनि खाथियाव फै बेथा नोंखौ दिनै आङो बारै बारै जोनायाबा मानसि नङा आङो आंखौ नांलायहोदों बोरोब्रा फनबो हमबावा नोंखौथ' दिनै थैथां लोगो हमखागोन बे आङो आंखौ एदावना लाना थिग जायासै दे साला हिनजाव मोननो रोङि बेथा साला आंखौसो मोनबाय नोङो हेलौ हाय ओइ साला अमा बुन्दा हायनि बाच्चा ओइ मा जाखोब्रा मा जाखो बेथा मा जाखो ओइ दम दंबा फैलै फै आरे जाखो मा जादों जानाय जायखौ गलि मारो मानसिया फै गोख्रैनो जेरावखि गैया मानो आयु हरावनो मानोब्रा माबा इमारजेन्सि इमारजेन्सियाथ' बिराद इमारजेन्सि जाना दंलै गोख्रै फै नङाबा फनाव बारै बारै जोहरगोन आं नोंखौ अके फाइन आं फैगासिनो दे येस फै गोख्रैनो फै दिनैथ' नोंखौ थावख्रि गिदिंलायनाय होनो हायाबा मानसि नङा आङो आंखौ इसिबां बाथ्रा लगाय लगाय होरोङा नोङो बेथा दिनैयाखैथ' सोरजों पांगा लादों बांद्राय जेला थानाव थांगोन अब्लासो बुजि मोनगोनलै आंखौ आरो बिनि सायाव बेफोरबायदिसो शेयार खालामनो सोबबोखागोन आं बिखौ आसरित दे खायसे मानसिया ओरैबायदि थामारो दाथ' जानना पेचाना आंखौसो बेफोरबायदि खालामनो मोनबाय नोङो नोंनि थाखायनो साना आंखौ रागा जोंबायना साना आंखौ रागा जोंबाय गलालै नोङो लावदुम थावख्रि बायदि खालामखागोन आं सोर गिदिंलायनायनो सिनायथाराखै बे आंखौ थुनथुलिखौ एदावना लादों सिनाय मोनाखै आंखौ थुनथुलिखौ आंजोंबा थोंजों नङाबा बाथोनखासै आंना मोनथिबायना अरे वाह बिनि फन फाइनलि फैमारबाय सानखादोंमोन आं बे आंखौ फन खालामगोन नाथाय फैमारबायानो दे मोजाङानो ना ओरैनोथ' लोगोफ्राबो कंग्रेट्स होनहरगासिनो ना गार्लफ्रेन्ड मोननायनि र'ब्रा पार्टिबो जाहोबावगोनसो आङो नै नोमबाजिया मानिबानो जेन'बा आंनिथ' जाखागोनानो बेखौलाय जेबो सन्देह गैयाना बुहुमनि मानसिफ्रानो जोंनि जरिखौबो फसायबावदोंसो बेखायनोथ' इसिबां शेयार खालामदों इसिबां अननाय हरदों आरोथ' अराय सम बेफोरबायदिनो थानायनिबो बोरसो सारस्रिहरबावदों होमबालाय मा नांबावगौ लोखिनो जायखिया नों रागा जोंबाबो जेबो नङा दसे समल'सो रागा जोंगोन आंखौ रायनोसो लिंहरखादों बियो बेबायदि समाव बेबो दासो जेबो नङा दे थांगासिनो आं थुनथुलि आंनि किसना बिनि बयफ्रेन्डआथ' एकदम फुरा जोंसिजोबखाबाय बे लोगोसेथ' आरो ब्लाव ब्लाव हाव हाव मोनलायबाय बे मेगन सानायफोरा जोंथों थाब थाबनो नोंसोर सानैजोंबो ब्रेकआप जाथारथों मानोना थुनथुलिया खालि आंनिल' आंनिमोन आंनिखा आरो आंनिनो जानानै थाबाय थागोन अराय सम बेखौ अनगोन आङो आरोथ' दिनैसिम रावखौ बेफोरबायदि मोजां मोनाखैलै आं फुरा गोसोजों आरोना जास्ट खालि नोंल'सो थुनथुलि बबाव मोनगोन नों आं बायदि सेंग्रा जाय गुबुनखौनो नोजोरखौनो होफेरखायाखै मालाबाबो नाथ' होगोन आङो वेट खालामगासिनो ना थांगासिनो बेबि र' ओइ थांगासिनो आं र' माने दासो न'निफ्राय ओंखारदों आरोना नों थाथ'ल' दसेल' दे बांद्राय आथुरबो जानाङा फैबाय दंना दे अके नांलायनायाथ' नांलायखागोनानो बियो जेबो नंला दाबो माथो दाबो सफैयाब्रा फैसिगोन बुंदोंमोन आरो बेखौ नेबावनांसिगोनसो आं सैथानखौ दिनै फुरा राफा दफा खालामखाजोबगोन आं बेयावनो लाजियाबो हिनजाव मोननो रोङाखै खोमालै बियो आंखौसो नों गार्लफ्रेन्ड होनना बिदि पस्ट होबावदों नोंजों खुनु रायलायनायानो गैफेरा आंहा बेबायदि सोबानो हायाबा मानसि नङा आं बिखौ मानसि नङा हाय
춘틀리, नों आंखौ बिराद इमारजेन्सि लिंहरबाय जे। गैया सैथान। एसे नेनांबाय आंखौ माने लेट जाबायना। सफैनाय लामायानो थिग नङालै मोनायाव। नों सफैनायाथ' मोजां सफैबाय नाथाय नों थांफिनला मोजाङै साला मिस्टार लक्ष्मण प्रसाद। अ माय गड, एसेबां रागा जोंनानै दं। नाथाय आं नों लिंहरनानै हां थोनो थोनो एकदम मेंलायनाय फैबायना। गावहा माबा आरो आंखौ दायसो जालायबायलै। मा जादों हो? एसेबां मोनायाव माने आंखौ बिदि लोगो हमनो लिंहरलायदों जे। एनि प्रब्लेम? आंजों प्रब्लेमा फिनो। नुबायना गाव आंनि खावलायखौ दांनो लुगैनानैसो एकदम सोबोफ्लाथारबायदां। Just shut up, okay? किउबे मा जाखांदों मा फाग्लाफोर खांदों नोङो बेखौ बुंदोलाय आंनो। नों जे आंखौ नोंनि लाभार होननानै शेयारिं खालामगासिनो जेरावबो। औ माथो जाखो ओमफ्राय? माथो जाखो? नोंनि थाखायनो बेसेबां प्रब्लेम जादों आंहा। नोंखौ दानो आन्दार खालामगोन आं मोनथिबाय। नाथाय माथो प्रब्लेम जालायखो नोंहालाय? आंथ' नोंखौ जेबो गाज्रि शेयार खालामाखै, जास्ट आंनि माने स्पेशल पर्सन होननानैसो शेयार खालामदों। आच्छा मालानिफ्राय आं नोंनि स्पेशल पर्सन जाखो हो? ओइ मोजांबासो मोजां नङाबा नोंखौ नोंनि नोमायाबो बासायनो हानाय नङा। हे जिखियानो बुङा मानो नाथाय आंनि ममनिथिं दाथां दे। ओरैनोबाबो ममाथ' नोंखौ नेबायसो दङ। माने बिहामजोखौ मालाबा लाबो होननानैसो। मा बुरखांदोंब्रा बियो। येस बेनो सैथो। नों आरो बेफोरबायदि बखिबाय थाना दे थुनथुलिखौ। सानैबो जायगानिफ्राय दादोरोद। बिसोरथ' आंनि मानसि बायदिसो मोनबाय आं माथो। आंखौसो फल' खालामना फैदों ना मायो? जुदि बेबायदिबाथ' थुनथुलिनि जिउआबो खाथ्रायाव थागोन ना। नोंसोरलाय सोर जाखोलै? सोर नोंसोरलाय? सिनायदोंना जों सोर? जों सिनायाखैलै सिनायाखै सोर नोंसोरलाय हो? बेबायदि गोसोम गोसोम गारलायनानै आखायाव हाथियार सोर जाखो बिसोरलाय? खोनासंलाय। नों उनाव आंखौ रायोना मा खालामो खालाम जायखिया नों बिनिफ्राय खारलांग्रो गोख्रैनो। मा? बे बिसिनाव हाथियार दं नुवाखै नामा नोङो? खुथुदो नोंबो खारदो। नोंसोर खारगोन अब्ला जों गावगोन। गोदान खैफोद फैलायबाय माने। दा मा खालामनो सानदों? जोंजों थांनो ना गावजानो? हे भगबान आंनि हाबा जानो नांगौ। नोंसोर आंखौ गावनाङाथ'। आं थैनो गोसो गैयालै। नोंसोर जोंखौ हेगार जों जेबो खालामाखैना। जोंनाव सना रुपा थाखा फैसा जेबो गैया। नोंखौ बुंगासिनो आं गोख्रै खारलांदों आङो। बे गावखौनो फिल्मनि हिर' सानदों नामा नोङो? बिसिनाव हाथियार दङ नै। मानो फैदों मानो थादों नों मा मोनथिनो? जोंखौ थांनो हो। बेबायदि जानोथ' हाया मोनथिखागौ।